चन्दन ब्रह्म बिथांखौ बरायो। बिथाङा 32 बिथांनि बारग' बिबानगिरिफोरखौ लानानै जइन जादों। 2024 नि जि पार्लियामेन्ट इलेक्शन बेवहायल' नोंथांमोना नांगोलनि सावगारिखौ नुगोन। जायफ्रा हारिनि बाथ्रा सानो, हारि जौगाजानो लुबैयो, गोजोनखौ लुबैयो, खौसेथिखौ लुबैयो, बे गासैबो दैदेनगिरिफोरखौ आङो UPPL हान्जायाव फैनो थाखाय खावलायगोन। गोजोन आरो खौसेथि गायसननायानो जोंनि थांखि, बर' माहारिनि जेंनाफोरखौ फोजोबनायानो जोंनि थांखि आरो गोबाव सम बर' माहारिया खौसे जानो हायैनि थाखाय जोंहा गोबां खहा जाबोदों। दा नैबे समाव जायफ्रा हारिनि बाथ्रा सानो, हारि जौगाजानो लुबैयो, गोजोनखौ लुबैयो, खौसेथिखौ लुबैयो, बे गासैबो दैदेनगिरिफोरखौ आङो UPPL हान्जायाव फैनो थाखाय खावलायगोन। दिनै चन्दन ब्रह्म बिथांनि UPPL हान्जायाव हाबफैनाया जोंनि माहारिनि खौसेथिखौ आरोबाव गोख्रों खालामनायजों लोगोसे UPPL हान्जाखौ माहारि सिबिनाय हाबाफारियाव आरोबाव जोङो गोख्रोंसिनै खामानि मावनो थाखाय थुलुंगा होगोन। आङो चन्दन ब्रह्म बिथांखौ बरायो। बिथाङा रोजा रोजा बिथांनि समर्थकफोरखौ लानानै दिनै जोंनि दोलोआव फैदों। फैबाय थानाय समाव माहारि जौगानाय, ओनसोल जौगानायनि थाखाय जों खौसेयै खामानि मावगोन। आरोबाव आङो गुबुन गुबुन दोलोआव थानाय, गुबुन गुबुन हान्जायाव थानाय, ओरैनो थानाय जाय दैदेनगिरिफोर, जायफोर हारिनि मोजां लुबैयो, बिथांमोनखौबो UPPL दोलोआव फैनानै जइन जाफैनो आं खावलायो। BPF दोलोआ बेवहाय आरो थानाय नंला। नैबे 2024 नि जि पार्लियामेन्ट इलेक्शन बेवहायल' नोंथांमोना नांगोलनि सावगारिखौ नुगोन। बिनि उनाव हयथ' आरो नांगोलनि सावगारिखौ नुनाय नङा। दिनै रोजा अनजिमायाव बिथांमोना फैदों आरो गोबां फैबावगोन। आरो फुङाव आक्रासुनि एक्स प्रेसिडेन्ट अरुण'दय बिथाङा 32 बिथांनि बारग' बिबानगिरिफोरखौ लानानै जइन जादों। आरो गाबोन समफोर बेबायदिनो गुबुन गुबुन हारिनि माखासे गोख्रों माने दैदेनगिरिफ्रा जोंनि हान्जायाव जइन जाबावगोन। खौसेथि आरो जौगानाय आरो मोनफ्रोमबो हारिनि जौगानायनि थाखाय बिथाङा मोनसे सिदादार खालामनानै बे समाव हाबदों एबा सोलायनो गोनां जादों। जोंबो बेखौनो लुबैयो जे हारिनि खौसेथि, जौगानाय आरो गोजोनखौ अरायसम लाखिनांगोन। आरो बड'फानि जि सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखाय माहारिनि आद्रा थानाय हाबाफोरखौ मावफुंनो थाखाय जों खौसे जानानै आवगायलांनांगोन। थेंक इउ। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय चापागुरि, लावज्रिपारा, दगरपारा, गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शल आर्ट्स एकाडेमि।